जोंना बैसागुनि जौ बिदैयाबो जाहांबायानो रन्नै। खम गोदै जागोन नालाय हो आरो थुनथुलिनि आखाइनि बनायनाय होनबाथाय आरो माबाव क्या बात है हो जाय बैसागु खेबसे लोंबायानो थागोनलै सयथि गासिबो बावगारजोबलायलायगोन बे दुखु दाहा टेनसन सब गासिबो फ्रि माने बावगारजोबगोन आरोना बिन्दास मोनथ'लायगोन इयो। नाथाय सिगां एसे थाब बनायनो मोनबा साबसिनबावमोन नै गैथारला अब्लाबो दे बानायबायसै लेट जाबायसै आरो माथोबावना आंना डाइरेक्ट जासिगोन आरो हिटआथ' बुंनांला आरो जाखासिगोन मानो जाया ओरैबायदि गोदोर रासि गोनां बरियाके जागोन आरोना निसायाबो माने ओरैबायदि निसा नांगोन जेनेबा आंनि जौ बिदैया माइब्रानि जौ बिदै दे हाखु दाखुआनो जाथोंसै अब्लाबो आं बनायबायथ' बैसागुनि मुङाव आयो बैसागुनि सिमाङाथ' गोबां तामाम दंमोनलै नाथाय मोनसेबो जाफुंदियासै अब्लाबो मोनसे मोननैफोरा जाफुंथोंसैलै माथो होनबावनो दुखिया जिबन नालाय आयो हाबाब बैसागुनि देलायग्रा बायनो थांनांगौमोन आसान माला केरा ओमफ्राय आयो फोथा माबा माबि आयु मा जाबावगोन दे फार्स्टआव दख'ना इफोरखौथ' दोनथ' र' दाख्लै बायबाय लक्ष्मणजों आंजों बेथ' एसे एनै दाम खमनिबाबो ना फाग्लालै बे फिसा फिसा नंखाय क्लिपफ्राबो दाना जि खांख्राइ क्लिपआबो दाम गोसा जाथारबाय 90 100 पातला आरो एथ' गोरलैफ्रानो प्लास्टिकनिफोरानो एफा दाम लायो बेखौलाय 20 थाखा 30 थाखानि मोनोमोन बायाहां रागा जोंबा आयो फुजालायनो जोंहा बैसागुबानो माबा मोनसे शपिं खालामनांगौ जायोबाबो बेफोर दामफोरनि थाखायनो जायाहां जाखांबायथारोबा फुजा मेला माबा माबि सफैनांगौबाथाय फुरान डाबल गुना जाथारोहाय ओमफ्राय हेलौ लोगोफोर गोबाव समनि उनाव दिनैसोलाय नै थुनथुलिया आंथ' थाब भिडिअ बानायनोनो बासायो लोगोफोर लाबबाय थानो गोसो जायो लाबबाय थाग्रा मानसि नालाय नाथाय मा खालामनो समानो मोनसेया नै लोगोफोर भिडिअ खालामनो सम होननाय बुस्थुआनो आंनियाव गैस्राथ'आ आरोना ओरैबायदि आं भिडिअ खालामनो सानबाबो जास्राया जियानो जादोला लोगोफोर अब्लाबो सम फिसा दिरुननानै दिनै आं लानानै फैबाय नोंथांमोना जाखिनि लाबोदों बेखौनो नायदो दे सनामोन दे आजिखालिनि दिनाव ओरैनो फ्रियाव जेबो गैखायालै लोगोफोर फैसा थाखा गैयाबाबो रावबो खबरबो लास्राखाया गावनि खामानिखौबो बेखायनो हगारनो नाङा आंबो आंनि भिडिअ बनायनायखौबो हगारथाराहाय बेखायनो सम लानाबाबो लाबोथारगोन आंबो फ्रियाव बानाया नालाय रिसार्ज सोनो आन्था नांगौहाय लोगोफोर माथो खालामनो रावबो खामायग्राबो गैया नालाय गावनो गावनि लामाखौ दिहुनाबानो राहाफोरखौ दिहुनाबानो उपाय नट दे लोगोफोर आंनाथ' बिदिसोहाय नांगौनि समफोराव आंनि मेहनतफ्रासो खामानि होगोन ने लोगोफोर दे होमबा भिडिअआव लोगो मोनसिगोन ने सनामोन नायलांदो नायनायजों लोगोसे आरो लाइक कमेन्ट होलांबानो जाबाय दे सनामोन गामोनलाय अमाखौलाय सिथारखासिगोन बैसागुआव अमाखौ सिथारना होनो ओरैनो नै समाबो सफैबाय माला बैसागु नांखो फात्ताखौनो मोनलायाहाय थाब थांथारो बोथोरफोराबो जि मोजां बैसागुआव अमा बिबु अमा बिथै माबा माबि बेदर मोजां बेदर रेजेकखौ लगाय मोन्देर जमा जानो सानलायदोंमोन ओजों आबै मिलिसामोनखौबो लिंहरनानै आइ थुनथुलिमोनजों नै दाना थुनथुलि सिन्थासो जायो आं बे थुनथुलि आइखौबो रागाबो जोंनो ओंखारो गथ'आनोथ' हामा खालामखोसै बेबा मारै दङ दा नुवा खोनाया बोरै मिथिबावगोन खेबसेबो खबरखौबो लास्रायासै आइ गथ'आबो बिदिनोखाथार बियो गावनि फाल्थु गावनो मा खालामब्र'नानै लायो उनाव आरो फस्थायनोसै रायबा बेनोसै रायाबा बेनोसै होननायसो जासिगोनहाय मानसिखौलाय नायनो लुगैदोंमोन हाबा जाना माबोरैबा नुखो गथ'आ गोदो जानानै थांबाय दानिखौलाय लक्ष्मण बाबाथ' ओरैनो गाज्रि नङामोन मालाबा फसायफ्रामखायोसोमोन आङो ओरैबायदि बाबुजों मोनफ्रांबा आंनि थुनथुलि आइया सानलायलायोमोन नै दाना जेला दा मोनलायदो दायनै लक्ष्मण बिमायासो दा थुनथुलि आइखौ अनगोन जिबायदि जालायखायो बेबो सासे मा बुंबावगोन जारलाथारहाय संसार होनबाबो ओरैबो जाया ओरैबो जायासै दा फारसेथिं सानबालाय थुनथुलि आइनि थाखाय मोजां अब्लाबो गोसोफ्राव गिनायबो ख्लाब मोनलायलाङोहाय ओरै फिसाजोखौ सानबोलाबो मा बुंबावनो आयै गाबोन अमा सिथारनाया एकदम माबा सिथारमारखायो दा बादिखौ बुंखाबाय आङो सिथाराबा बैसागुआवनो जानो होनखानाय गोदानो होनखानाय माथो बुंखानाय आंबो नोमथैखौ थांदो बाजाराव नोमथैजों
아르 바사바시지 바시유 너버 린자네야 자카근 가오시마니안 탕카근데 마 다지고 나ंलायगौब्रा हाथायाव अमा फाननायावलाय आंनो गोदागोन आंनो फानगोनलै आयै बे देथारनायखौल' एसे बोरैबा मोनो आङो बेखायनो गासैबो बुस्थुखौ सोलोंनांगौहाय याबा बेलाय आरो जाग्राखा जायाबाबो जाया नङाना जोंहा जानोनो फिसिखायो न'आवबो जानांगोन हाथायावबो फाननो लांनांगोन दे होमबालाय नों जेरैबायदि सुबिदा मोनो बिदिनो खालामाबा खावसे बैसागोबो जानो नांगोन ना जोंहा बेदराबो जानो नांगोन फैसायाबो एसे नांगोन बा आयै ओमफ्राय गस्ला लंपेन्ट बायनो हरला आरो मैयाबो अमा गथा हरनायालाय नोगो बेयावहायबो नोंहा मोनखादोंलै 15,000 मानि बैसागुनिलाय अमा बेदरखौ बेसे जाबावनोब्रा आयै ओरैबो मोनजागोन रायजोआवबो मोनजागोन ओमफ्राय बिमा फिसा सानैल'खा फाननायखौ बांसिन फानगोनलै आयै अमा बेदरखौ आंगायनो नों गथ' बैसागुआव एसेल' जागोन फाननाया बांसिन इया बेदर गैयाबा ओंखाम खहाबा आयै होनग्रायानोसो बेदर लायनोसै ना मा लायनोसै होनबाय थाग्रा गथ'आनोसो बिदि होनदों दानबा फोराननानै दोनगोन स्लिम स्लिम ओरैजों जानो जोबलायगोन माला जोबगोन फात्ता मोनलायनाय नङा बेफोर जागोनब्रा आयै दे जायखिजाया ओमफ्राय गस्ला लंपेन्टआ माला लायोब्रा आयै नोंबो दख'ना लायबा आंबो गांसे बायफादोब्रा लायनोलाय आंलाय माला लायालासे थाफेरा फैसा एसे जाब्लानो बैसागुनि मुङै बोसोर गोदान मुङै लायखायोना एसेसो थुनथुलि आइनो ओमफ्राय आंनो नोंनो थुनथुलि आइनोथ' दख'ना थुनथुलि आब'आथ' दा जोंजों गैयाना आयै मालाय गुमै मोनावसो दङ गुमैयानो होखागोनलै बेयो बोसोरफ्रामबो आङो होयो नालाय आफा बेखायनो गोसोखांलाय लाङो बावनोबो हाया फिसाजोखौबो आब'आ मालाबा जोंनाव आलासि जाफैबा होदोब्रा आयै बायनो गोसोबालाय बायदो नोङो बायाहां मोनथिया आंबा जेबो खबर होआखै बियो आंलाय मा बायनो आंखौलाय खबर लादों बियो आंदि बेसेयावनो थुनथुलियाय नोंसोर आंनि अननायखौसो बुजिया नुवा खालि माबा रायनायल'सो नुयो बुजायबाबो माबा माबिसो जानला मोनलासो सानो ओंखाम जाबाबो माबा खुरखांनो नागिरो बावनोनो थाङा दाबो आंबा बायनायालाय आं बायगोन आइ नोंनोबो हरनायासो माला नोंबा आलासि जाफैगोन माला बिमाखौ खबर लागोन औलै आब' थुनथुलिखौ आलासि जानो लेंहरनांसिगोन आइयाथ' बिदिनोसै सायाव जेरै सिङावथ' बेबायदि नङाना आब' थुनथुलिखौ मार गोसोखांखायो आरो फैबा मोजांसो मोनगोन सायाव एसे रागा जोंफ्लागोन आरोना र' मालाबा मोनसे मोजां माबा लानानै सान लानानै बैसागुआ जोबग्रोथोंसै नामा ना बैसागुआव फैब्लाथ' मोजांमोनलै माबा मोनसेसो र' एसे नायनायसै आंहाबो खामानिया टट'आ बिराद फिर जासिगोन ना सालायनाया नै दिनैथ' आंहा बावखुंग्रियावनो एकदम मार रोगानांगौ मानसिखौ ओरैबो दिनै बेवहायनो बुकिंखा आंहा बावखुंग्रियाव दिनै हाथायाव एकदम देलायग्रा लायना फैथारसै आं बैसागुनि नानि दैजिनो ओमफ्राय आंनो हाबामोनखौ मोनथिबाय थायाहां मानो मोनथिबायनोसै आंलाय बिसोरखौलाय गावबागाव दं मालाय आं जेबो मोनथिया हा मा बेफोरलाय जाबाय र' सोनानै दोनबाय एबार गोथाव एकदम जौ बिदै मोनामफ्रुंजोबसिगोन आरोना एकदम मिथा मिस्थि बायदि आलासिफोर फैबा लोंग्रोलायसिगोनहाय मा बानायदों नों बेयाव आयै बैसागुनि जौ बिदै बानायदोंहां बैसागुनि जौ बिदै आंनि न'आव सोरनाव सोंनानै बानायखोनो आरे आयै बेयावलाय सोंलायनांगौ मा दङ दे बैसागुआवथ' बयबो एसेबाबो एनैबाबो इदि बानायखायोना लोंखायो बेखायनो आलासिफोर फैबानो बनायबाय आङो मानाव सोंना बानायदों नोंहा सोरनि पारमिसन मोनना बानायखो नोंनि बानायनायखौ मानो लोंगोन हा आलासिया मानो लोंगोन मानो लोङा जानांगौ दे आयै आं बिहामजो गोदान नालाय लोंखागोन ना आं बनायनायखौबो बेखायनोसो आङो बानायबाय मोजांसोना आयै नोंहाबो बाख्नायजागोनसो दा बाख्नायजानो ना बखिजानोहाय आयु माबायदिहाय नोङो दासो बानायनायालाय मा खामानिया मानसियाथ' आयै फैलाय थांलाय बिदि जाखायोना बैसागु बोथोराव मा दासोल'जोंलाय माथो दे जाहैगोन ना एसे एनैबाबो नाङा आं बानायखायो नोंनि बानायनायखौ नाङा मिथिबाय आरो बेफोरबायदि गोदाव सोराव खालामलाबायनोहाय नोङो जोंहा हसियानो हाबाब आयै नोंनो एसे माबा साखि नायग्रो दे खथ्थ' मोजां जागोन गोदै रोसा खथ्थ' मोजां बानायखायो थुनथुलिया आं साखिया आयौ आंखौसो बुथारग्रोनो नागिरहाय नोङो हाब नोंबा बेयाव मा होनानै बनायगोन लोंहोगोन आंखौसो आयु हाबाब नङाहाय आयै नोंहा सन्देह दं नालाय बेबा मोजां जागोन ना गाज्रि बेखायनो बुंदों आरो आङो आयौ अब्लाबा आं मानो साखिग्रोनोहाय नोंनो साखिग्रो जाबायसै होमबा आयै मालाय आलासिया लोंगोन ना जेबो नङा नों साखिग्रोयाबाबो अब्लाबो आं बनायबाय दे सिन्था खालामनाङा जाखायो दे आं बनायनायाबो आगोलबो बनायदोंमोन आं न'आव बनायनो ना मानो ओहो आं नोंनि जौ बिदैखौ जाहोआथ' आंना बाराखौबा जौ बिदै बानायनो नोङा बेहाय सोलिया र' बेखौ आं अमानो लखबायगोन आंनि अमानो आयै एफा मोजां बनायनायखौ नों मा खालामनो सानदों अमानि आदार आंनि बियो मिथिबाय अमानि आदार थोखाया मोजां जाबाय दे नोंनि जौ बिदै रोसिखौ गिसोरबा आङो आंनि आलासिनो जाहोगोन लोंहोगोन आं बुंदों दोनोबा दोन आयै मा खल बेफोरो
आंनि फैसाजोंसो बायदों बानायदों संदों आंहा बैसागुनि मुङै बानायदों नोंहा बेफोरबायदि खालामनो जेबो मोन्थाय गैया मिथिबाय मानो गैया दं नै मोनबावगोन नोङो बेखौ लांसै आंहा अमा आदार बा गोदोनायाव नेक्लेस गानफब जोमफब देलायफब आंनि नोगो जौ बिदै बानायनायखौ बिब्दि खालामनो नागिरदों दोन बुंदों आं बुंदों दोनबा दोन आयै नङाबा खैथा दिगदार जागोन बैसागुनि मुङै आं बानायनायल' सोलिगोन नों बानायनाया नङा बेहाय अमा आदारसो मिथिबाय आंहाबो बैसागुनि मुङै गानदों नेक्लेस गानदों नोंहा मा जाखो हा ओमफ्राय नोंखौलाय मा डिस्टार्ब खालामदोंमोन आं बैसागुनि मुङै जौ बिदै बनायबाय एथ' मोजां नोंहा खुसि जानांगौमोन आयै आं खुसि जाया नों फैनायाव आं दुखुसो मिथिबाय आया दोनबावालै लांसै नै अमानो आदार हैसैबो आङो ओमफ्राय हाथायाव आंहा दख'ना बायहैनोसै बैसागुनि हा इसेबां जिद्दि बुरैना नों आंजों फांगा लाबावदोंसो सानदोंमोन बेलाय बेबायदि गोदै रोसि गोनां जुमाय जौ बिदै बानायनानै मुहिनि होगोन आंखौ आंनि आलासिखौ आं जाहोआथ' गोथाव जाबाबो गोथाव जायाबाबो मोजांबाबो गाज्रिबाबो आं नाङाहाय बिनि जौ बिदै बानायनायखौ आंहाबा गोथाव आंनि आखाइनिफ्राय गोथावसिन जेबो गैया र' बेखौ अमा आदारैना आंहा दखानाव थांसै बैसागुनि दख'ना बायैनि आयैल' थोनदों अमा आदार होनांगौबा नोङो आंनि एसे मोजां बनायनायखौ आयै आया हाला आंनि जौ बिदै एसे मोजां एसे खस्थ' बनायनायखौ नों अमा आदार होनो नागिरदों गावस्रायै हाथायाव थांनो नागिरदों ओमफ्रायो